Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा big update नोंथांमोननो आधार कार्ड आपडेट एबा आधार कार्ड लिंक खालामनाय आधार सेटिं खालामनाय बिनि सायाव आपडेट लाबोदों स नोंथांमोना जायफ्रा राङारि अनसुंथाइ एबा गुबुन बिथिङाव जाय नोंथांमोना जेरै पेन्सन बेनिफ्राय फिम किसान अरुणोदय बेनिफ्राय PMAY-G न स लोगोसे जब कार्ड जायफ्रा दङ स नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामनाङा नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला दा गोबां स्किम ओंखारसिगोन नोंथांमोना गोदान स्किम फैयोब्ला बेयावनो आपडेटखौ मोननो हागोन दा लोगोफोर दायो आधार सेटिं सोलिगासिनो दङ स नोंथांमोना जायफ्रा गामियारिनि स नोंथांमोना BCDC आव खबर लाबानो जाबाय तो बियो सोलिगासिनो दङ बारा गोबाव थाया जास्ट 5 days 6 days थागोन स नोंथांमोना लिंकखौ खालामना लाबानो जाबाय दा गिबियावनो जायफ्रा जब कार्ड मोनो तो नोंथांमोना जब कार्ड गोनां दङ स नोंथांमोना आधार कार्ड आपडेट खालामनांगोन लिंक खालामना लानांगोन जाहाथे नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोनो हायो देन बिनिफ्राय लोगोफोर बेखौहाय BCDC आव दायो खालामगासिनो दङ स नोंथांमोना एभ्रि BCDC आव स नोंथांमोना BTC आव बा आसामावनो तो बे सोलिगासिनो दङ स नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय देन बिनिफ्राय सेकेन्डआव जाबाय अटल पेन्सन मोनग्राफोर नोंथांमोना बेयाव नोंथांमोननि आधार कार्डआ लिंक थानांगोन स नोंथांमोननि एकाउन्टजों तो नोंथांमोना जब कार्ड आधार कार्ड बिनिफ्राय गासैबो बिथिङावनो आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ दायो आधार सेटिं सोलिगासिनो दङ दा लोगोफोर बे नोंथांमोना न' मोनोना PMAY-G स बिनि थाखायबो नोंथांमोना इनस्टलमेन्ट मोननाय नङा तो नोंथांमोना आधार सेटिं खालामाबा स नोंथांमोना खालामना ला बिनिफ्राय जायफ्रा आपकामिं लिस्ट दङ गोदान न' मोननो गोनां स नोंथांमोनाबो आधार कार्ड आपडेट खालामथार जब कार्डजों बा नोंथांमोननि माखासे एकाउन्टजों लिंक खालामना ला जाहाथे प्रब्लेम जायै बायदि दा लोगोफोर बिनिफ्राय अरुणोदय स्किम नोंथांमोना गोदान एप्लाइ मोनखागोन दा बे जाथारसिगोन बारा गोबाव गैला आरो जेब्ला जागोन नोंथांमोना आपडेटखौ होगोन दा जोंहा सिगांनि CMनिफ्राय आपडेट मोनखादोंमोन जे आसाम स्टेटआव गासै 9 लाख गोदान एप्लाइ जागोन होननानै लोगोसे फिम किसानाबो जागोन देन बिनिफ्राय पेन्सनफोर फैगोन देन बिनिफ्राय लोगोफोर स नोंथांमोना जब कार्ड लोगोसे बेबायदि गुबुन बिथिङाव दानिया आधार कार्ड आपडेट नांगौ जायो तो बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आधार कार्डजों भटार कार्डजों आपडेट सोलिगासिनो फ्रियावनो स नोंथांमोना खालामना ला तो नोंथांमोना मबाइलावनो खालामनो हायो डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ बोरै लिंक खालामो बेखौ नायनानै खालामबानो जाबाय दे बिनिफ्राय पेन कार्ड आधार कार्ड आपडेट खालामनाया जोब्बाय एबा दायो फ्रियाव मोनला स नोंथांमोना दायो खालामबा 1000 पे खालामनांगोन स बेखायनो नोंथांमोना आधार कार्ड भटार कार्डखौहाय आपडेट खालामना ला फ्रियावनो सोलिगासिनो दङ लोगोसे मबाइल नाम्बारबो आपडेट खालामनो हागोन एक्टिभा लासैसो नोंथांमोना आधार कार्ड भटार कार्ड लिंकआ लासैसो एक्टिभ जायो स नोंथांमोना सानथाम सानब्रै सानबासो नेनांगोन स बेखायनो बे खामानिखौ खालामना ला जाहाथे गुबुन खामानियाव बियोब्ला स नोंथांमोना लिंक थाखाबा तो नोंथांमोना इजियावनो साक्सेस जायो स बिनिफ्राय आधार कार्ड बेंक एकाउन्टजों आपडेट खालामनाय दा बेखौ लोगोफोर नोंथांमोना बेंकआव थांनासो खालामनांगोन फर्म फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन दायो बे अपसन फैथ'वाखै मबाइलावहाय जेब्ला फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा बेनिसिम लोगोफोर आधार सेटिंनि आपडेट स नोंथांमोना जायफ्रा राङारि अनसुंथाइ मोनगिरि इनस्टलमेन्ट मोनगिरिफोर स नोंथांमोना जाहाथे खालामना लायो उनावहाय प्रब्लेम जायै बायदि